रुफाथि मायथाइ हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' देरहासार सनानि काप जोलुर बादायलायनाय 2025 रबि कसारि मिनि स्टेडियामाव बेखेवजालांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि जथायै बानजायनायाव खुंबोनाय अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' चेम्पियनशिप ट्रफी फुटबल टुर्नामेन्टआ देग्लाय 25थि बोसोराव आगान होबाय। देग्लायनि बे 25थि एबा रुफाथि मायथाइ हादरनाङारि जोहोलाव बालिराम बर' देरहासार सनारि काप जोलुर बादायलायनाय 2025 हरिसिंगा रबि कसारि मिनि स्टेडियामाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवजालांबाय। बिटिसिनि बारगौ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होलांनाय बे गिबि बादायलायनाया हरिसिंगा टाउन क्लाब आरो गसाइगाव बारदै सिखोला एफसिनि गेजेराव जानानै थाङो। मख'नो गोनांदि मोन्नैबो जोलुर हानजानि गेजेराव गोख्रों नारा-नाथा नाजाथाबनायखौ नुनो मोननाय जादोंमोनब्लाबो बादायलायनायनि थिखानाय समसिमहालागै गल होनायनि अनजिमाया ड्र' जानायलाय ट्राइब्रेकारनि गेजेरजों हरिसिंगा टाउन क्लाबआ देरहासार जानानै थाङो। दिनै जि 25 बोसोर तथा जि रुफाथि मायथाइ फालिनाय जोहोलाव बालिराम फुटबल चेम्पियनशिप बेयावहाय जोङो अल इन्डिया बेसिसाव होनाय जायो। जोङो देग्लाय बाहेरनिफ्राय वेस्ट बेंगलनिफ्राय मोनसे टीम लादों आरो गुवाहाटीनिफ्रायबो लादों। बेबायदियै जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनब्रै टीम लानानै जोङो नैबे रुफाथि मायथाइयाव जोङो बे खेलखौ गेलेहोगोन आरो दिनैनिफ्राय जागायनानै 17 अक्ट'आव जोंहा फाइनेल जागोन आरो दिनैहाय जोङो आलासि हिसाबै हांख्रायना लाबोदोंमोन बारग' जोंनि बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांखौ हांख्रायदोंमोन आरो बिथाङा फैनानै बे खेलखौ बेखेवनानै गालांबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो निस्सय रायजो राजानिफ्राय नैबे खेलखौ जोबजासिम सहाय मोनगोन होननानै आसा खालामदों आरो दिनैबो लैहोर लैहोर फैनानै जोंजों हेफाजाब होफैदों रायजो राजाफोरा आरो बिनि गेजेराव जोङो बे खेलनि जुगिदिनि जोंनि जोहोलाव बालिराम बर'नि आइडिय'ल'जि बिथांनि जि गुन गोनां गियानफोरखौ लानानै जोङो सोलोंनो हागोन आरो उननि दिनफोराव बेबायदिनो मोजां लिडार उजिगोन जोंनि ओनसोलनिफ्राय होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। बिथाङा सासे नेसनेल लिडार जोङो बुंनांगोन। बिथाङा गोदो समाव जेसेबांखिनि समाय दंमोन गावआ एबसुआवबो गोबां सम होदोंमोन आरो बेबायदिनो राजखान्थियाव ओंखारदोंब्लाबो बिथाङा बेबायदि मोजां बेबायदि गोबाव सम मोनाखैमोन। बिथाङा उदखारिनि जिउआव जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा गासै दिगावबो आखा-फाखामोन। स्पर्ट्स बिथिं बा रायजो राजानि खामानि मावनाय रायजो राजानि अभाब अभिजुगखौ नायनानै ओनसोलाव मा जोंनि जिखिनि नांगौ हा हुबिदा बेफोरखौ रायजो राजानि थाखाय लाबोनानै होफैदोंमोन जों मोनथिनायाव आरो बिथांमोननि जुगिदिनो जोंनि बर'नि जायफोर लिडारफोरा सावरायनानै आन्दलन खालामदोंमोन आरो बिथांमोननि जुगिदिनो जोंनि बड'लेण्ड ओनसोला जौगादों होननानै जों मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समावबो बिथांनि आइडिय'लजिखौ जोङो अरायसमबो लांबाय थागोन। जायफोरा जोहोलाव बालिराम बर'नि गल्ड कापखौ 25 बोसोरसिम लाना फैबाय बिथांमोनखौबो जोङो बरायगोन। बे 25 बोसोराव जायफोरा दखरा एबसुनि मावथि बा स्पर्ट्स सेसननि मावथि बा जोंनि टुर्नामेन्ट कमिटियाव चेयारमेन वर्किं चेयारमेन कनभेनर जानाय बिथांमोनखौ जोङो मोनसे मेमन्ट' होनानै बा जोंनि मेगाजिनखौ आर'नाइ होनानै जोङो बरायनाय हाबाफारिखौ लाबाय थादों। दिनैनिफ्राय लानानै जोङो जोबजासिम बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थागोन। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय,
जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।